थारैनो एलियानफोर दंमारो नामा? थारैनो बुहुमाव एलियानफोरा थांलाय फैलाय खालामो नामा? अख्रांमायाव नुजानाय सोमोनांथाव मुवाफोरा थारैनो UFO नामा? पेन्टागना UFO आरो एलियानफोरनि सायाव मोनसे गोदान रिपर्ट फोसावदों। बे रिपर्टआव फोरमायनाय जादों दि 1 मे 2023 मायथाइनिफ्राय 1 जुन 2024 मायथाइसिम आमेरिकानि मावख'गिरिफोरा अख्राङाव माबा मोनसे सिनायनो मोनै बेसादखौ बिरनाय नुदोंमोन होनना दाबि खालामनानै बेबायदि रोजा रोजा रिपर्टखौ थिसनदोंमोन। बे रिपर्टनि जाथायफोरखौ रैखाथिनि नोजोरजों बिजिरनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बेफोरनि गेजेराव गोबांखौनो UFOफोरजों फोनांजाबनाय जादों। बबेखानि बेफोर गुबुन ग्रहनिफ्राय फैदों होनना जेबो आबुं इसारा मोननाय जायाखै। पेन्टागननि रिपर्टआव बुंनाय जादों दि पेन्टागननि मावख'गिरिफोरजों नायबिजिरनायाव मोनसेबो केसआव गुबुन मुलुग एबा बायजोआरि ग्रहफोरनिफ्राय फैनायनि जेबो फोरमान मोननाय जायाखै। पेन्टागना बे बिसावरायनायाव मुलुगनि 757 केसफोरखौ सोफादोंमोन, जायखौ 1 मे 2023 मायथाइनिफ्राय 1 जुन 2024 मायथाइसिम आमेरिकानि बिबानगिरिफोरनो थिसननाय जादोंमोन। पेन्टागना गावनि रिपर्टआव बुंदोंमोन दि बिसोरनि उननि जाहोना जेबो अलौकिक गुदिनि नङाब्लाबो गोबां केसफोरा दासिमबो रोखा नङा। बेनो जाहोन दि थोजासे फोरमायथि गैयैनि जाहोनाव बिसोरो फोजोबथियाव सौहैनो हायाखै आरो गोबां केसफोरा दासिमबो सुस्रांजायाखै।